बेलश्री दखरा एबसुआ सिजौगुरि गुदि फरायसालियाव सांग्रांथि मेल खुंदों। बेलश्री दखरा दुलाराय एबसुनि बानजायनायाव मंगलबार खालि सिजौगुरि गुदि फरायसालियाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय हाबाफारि खुंफुंदों। सनितपुर जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि फोरमायग्रा बसुमतारिया बेखेवना होनाय बे सांग्रांथि मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया। अबिद नार्जारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै एबसुआ सोलोंथाइनि सायाव लानाय मिशन, आथिखाल समाजारि थासारि, उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो खोमसि फोथायनायनिफ्राय हारिया खहा जानायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बिटिआरनि सिमा बारायनाय हानि जेंना सुस्रांनाय आरो बर' बिजोंनि फरायसालिफोरनि थासारिनि सायावबो अबिद नार्जारिया बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। बबेखानि एबसुआ बर' हारिनि उन्दै बैसोआव हाबा लानाय थासारिखौ गोख्रोङै होबथायामोनब्ला रोजा रोजा बर'फोराबो आयेन बायदियै जेलाव थाहैनांसिगौमोन होननानैबो अबिद नार्जारिया बुंदों। आइपिएस कलि रघुराम रेड्डीखौ आसामनि पुलिस अबजार्भार महरै थिसनबाय। लकसभा बिसायख'थिनि थाखाय आइपिएस कलि रघुराम रेड्डीखौ आसामाव पुलिस अबजार्भार एबा नोजोरबोआरि महरै थिसनबाय। मख'नो गोनांदि जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि सायाव नोजोर होनो थाखाय बिसायख'थि आय'गआ सिनियर आइपिएस अफिसार कलि रघुराम रेड्डीखौ आसामनि पुलिस अबजार्भार महरै थिसननानै बिबान गथायबाय। आइपिएस अफिसार कलि रघुराम रेड्डीआ गुवाहाटीआव थानानै आसामनि गासै मोन 14 लकसभा बियाबावनो नोजोर लाखिगोन। आइपिएस कलि रघुराम रेड्डीआ अन्ध्र प्रदेशआव स्पेसियेल इन्टारभिगेसन टीमखौ दैदेननानै बारग' गिबि मन्थ्रि चन्द्र बाबु नायडुखौ एरेस्ट खालामदोंमोन। बर'फोरा हारि, हा आरो राव रैखाथिनि थाखाय बिजेपि इउबिपिएल बिपिएफखौ नागारनो जनदासआ खावलायदों। जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि उनाव इउबिपिएल बिपिएफजों लोगोसे समानै सनजि खाफ्रादों बर' सुरक्षा कमिटिनि बिजाथि जनदास। क'क्राझार लकसभा बियाबनि बर' सुरक्षा कमिटिनि बिजाथि जनदासआ बर'फोरनि गामि गामि हाबनानै गोख्रोङै फोसावदिंनाय हाबाफारिफोर लागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसे जनदासआ फिन खेबसेबाव बर' राजखान्थि खालामनो नाजानायखौबो नुदों। मख'नो गोनांदि बिटिसिआव रायजो जानाय 20 लाख बर' सुबुंफोरनि हारि, हा आरो रावनि मोनथायफोरखौ लानानै बिसायख'थिनि रोनथिलियाव ओंखारनो सिगांदों जनदासआ। बबेखानि थांनाय 10 बोसोराव आथिखालनि एमपि नब कुमार सरनियाया बर'फोरनि जेंनाखौ सुस्रांनायाव फेलें जादों होननानैबो जनदासआ अजद होदों। मख'नो गोनांदि जनदासआ मंगलबार खालि बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय मानास बिधानसभा बियाबनि धुलिगुरियाव मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै इउबिपिएल आरो बिपिएफ दोलोनि हेंथायै भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों आरो बर'फोरनि हारि, हा आरो रावनि रैखाथिनि थाखाय बिपिएफ, इउबिपिएल आरो बिजेपि दोलोखौ बर'फोरा नागारनांगौ होननानै खावलायो। प्रदेश कंग्रेसनि गाहाय नेहाथारि पद्मलोचन दलिया मासि नागारबाय। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटियाव आरोबाव गुगानाय। बे खेबाव प्रदेश कंग्रेसनि गाहाय नेहाथारि पद्मलोचन दलिया मासि नागारदों। पद्मलोचन दलिया एपिएससिनि आफादगिरि भुपेन बरानो दोलो एंगारनाय लाइजाम हरनानै प्रदेश कंग्रेसनि गाहाय नेहाथारि मासिजों लोगोसे दोलोनि प्राइमारि मेम्बारशिपखौ नागारदों। 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि सप्तासेल' सिगाङाव कंग्रेसआव हाबनानै थाकुवाखाना बिधानसभा मासियाव बिसायख'थि गेलेनाय पद्मलोचन दलिखौ उननि समाव प्रदेश कंग्रेसनि गाहाय नेहाथारि मासियाव फज'नाय जादोंमोन। नाथाय गोहोनि लुबैनायाव मिसिं हारियारि आफादनिफ्राय राजखान्थि हान्जायाव बारस्लायनाय पद्मलोचन दलिनि थाखाय गोहो गैजायै जानानै राजखान्थि खालामनाया जाथावना नङा। बेनिखायनो समबारखालि दलिया हेंथा दोलो राजखान्थि हान्जानिफ्राय गोजान जानो थांखि लायो। ओरैहाय गोग्गो राजखान्थिनि सोलाय गोहो लुबैनायनिल' राजखान्थि खालामनायनि थाखाय पद्मलोचन दलिखौ कंग्रेसनि दैदेनगिरि आरो मावथिफोरा गोख्रों रावजों सावरायदों।
हाग्रा बिफाना तामुलपुराव आयेन बेरेखायै दंफां हाखावग्रा मिल हमदों। तामुलपुराव मंगलबारखालि हाग्रा बिफाना सिग्रोमना आयेन बेरेखायै दंफां हाखावग्रा मिल हमदों। हाग्रा बिफाना तामुलपुरनि कावरुबायाव सिग्रोमनानै आयेन बेरेखायै दंफां हाखावग्रा मिलजों लोगोसे गंथाम करड आरो जेनेरेटरखौ जब्द खालामदों। बेनि अनगायैबो हाग्रा बिफाना लाख लाख रांनि बेसेन गोसा दंफांफोरखौ जब्द खालामनो हादों। गुबुन फारसे बे सिग्रोमनायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो मिलनि बिगोमा आरो मिलनि लेबारफोरा सम थानायावनो खारखुमा लांनो हायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला दिनैनि बे सिग्रोमनायखौ तामुलपुर रेन्ज हाग्रा बिफाननि अफिसार कामेश्वर बर'नि दैदेननायाव कावरुबाहा पुलिस आउटपस्टनि आइसि प्रान्जल बरुवा आरो कुमारिकाटा गान्धीबारि कावरुबाहा हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा जुथायै बानजायदोंमोन। जामबारियाव बिसिया फिसायखौ बुथारदों। बक'नि जामबारियाव सोमोनांथाव बुथारनाय जाथाय। बिसिनि आखायाव फिसायनि जिउ खहा। मंगलबारखालि सोराङाव फैदों बे सोमोनांथाव बुथारनाय जाथाया। बिसिनि आखायाव जिउ गोमानाय सुबुंखौ साख्रित ब्रह्म होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बादिब्ला रुपाली ब्रह्म मुंनि सासे आइजोआ गावनि फिसाय साख्रित ब्रह्मखौ गोदोना सेरथेना बुथारदों। साख्रित ब्रह्म आरो रुपाली ब्रह्मनि न'आ चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिजनी उलुबारियाव। नाथाय बिसोर सानै बिसि फिसाया खामानिनि जुनै बक'नि जामबारियाव शहीदुल इस्लाम मुंनि सासे सुबुंनि न'आव भारा लानानै थायोमोन होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जामबारि पुलिसा जाथायसालियाव थांनानै खौरां लाहैयो आरो रुपाली ब्रह्मनाव सोंथि सोङो, जेराव रुपाली ब्रह्मआ गावनि फिसाय साख्रित ब्रह्मखौ गोदोना सेरथेना बुथारनायखौ पुलिसनि सिगाङाव सिमान लादों। मिथिनो हानाय बादिब्ला साख्रित ब्रह्म आरो रुपाली ब्रह्ममोना थांनाय 9 बोसोर सिगाङावनो जुलि जादोंमोन आरो बे समाव बिसोरहा 2 खुदियाबो दं।